हेल' फ्रेन्ड खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअआ जाहैबाय अमाजों खुमब्रा संनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनना लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर खुमब्राजों अमा संनोसै खुमब्रा खानानै लाबोखाबाय सोर लेमगोन बेखौ खुमब्राखौबो हानानै लाखाबाय नै सामब्रामबो हानानै लाखाबाय थाव सेरनोसै संख्रि सामससे दसे संख्रि नै सामससे होबावनोसै दहायबो बेदराव होदोंमोन एसे नालाय नै आरो होबावनोसै 1.5 सामस होबाय हालदैखौ होबावनोसै एबार एसे साखिनायसै एबार ओंख्रि साखिनायसै गोथाव जाबाय एसे संख्रि खम जादों संख्रि फिनबावनोसै आङो मोजांथार Goodbye. Mana helen ka nửa? Mana helen ka ngau? Chứ ba không chịu làm nạc à chị nhiều. Masa kok? Hả? Video thẳng bơ, video thẳng bơ. Hả? Quang mana di kelam dong? Chicken bơ. Hả? Ăn chưa hùng vậy? Cho tôi rắn nè nè. Được, nè dạ tôi tar. Satu deh. Ketal. Ăn nó nào hả? À dạ không hết. Đúng rồi. Nó ăn như lươn năn ngà. Engkau, ada nih delay. Ada nih ada ada nih dulu berang. Jabung bah, sebetulnya sebab salah itu tersalah. Jangan, patah jangan terus kono. Jangan jatuh nanti kerja gimana?
हो आंखौ गोलोमजोब्बाय मानो गारखो जानांला साफ्लेदों माबादोंल' जागोन ना जाला जागोन ना जाला Kumbanai. नो ओंख्रिया मोनबाय नै खांनोसै एबार खांबाय दे मोनबाय नै अरखिया नै माबा माबि सावजानो होनबायना रोहो रोहोनो ना फैबाय